2026नि बोसोरसालिया माबायदि साखाफारा दासिम दुलाराय बर' फरायसा आफादनि 2026थि जे बोसोरसालिया जथुमा बे जथुमाया दतमानि बड'फा फोथाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों जानो थांगासिनो दङ। दिनैसिमाव जोंनि आखायाव सानब्रै दङ। जोंनि जे बानजाय आफादा जेखौ मावनानै लानांगौ बियो फ्राय जोंना जाफुंबाय। खालि टेन्ट हाउसनि जेफोर खामानि दङ बे खामानिफ्रा दा मावबाय थानाय जादों। गतिके सानब्रैया जोंनि थाखाय जथेस्थ 100%। सानथामसोनि गेजेरावनो जोंनि जे हाबाफारि जेखौ मावनांगौ बेयो जोबहैगोन जों बेखौ मिजिं थिदों आरो बे रोखोमै हिसाब खालामनानैनो बानजाय आफादा खामानिफोरखौ मावगासिनो दङ। देग्लायनि जानो गोनां जे हाबाफारि बेयो थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि। बे हाबाफारियाव मानोना बेवहाय फरायसाफोरनि बेनिफिटनि थाखाय बेखौ नोजोर होनानै माखासे हाबाफारि बाहाय लानाय जादों। जेरै साइन्स एक्जिबिसन बाहाय लानाय जादों। देग्लाय बियो गोदानै बेवहाय गोबां साइन्टिस्टफ्रा बेयाव बाहागो लाफैगोन। बाहाय साइन्सनि माखासे डेमनस्ट्रेसन होनाय जागोन जेजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगा मोनगोन बेखौ मिजिं थिदों। जोंनि जिथु एक्जिबिसन बे एक्जिबिसनावबो गोबां बुक स्टलफोरखौ हांख्रायहरनाय जादों जेफ्राव सरासनस्रा बारा फैनाय जायामोन, खिन्थु जोङो गुवाहाटि बा गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो बुक स्टलफोरखौ हांख्रायहरदों। माखासे बुक स्टलफ्रा गुवाहाटि बा गुबुन जायगानिफ्रायबो बेयाव फैगोन जेजों माने गुबुन गुबुन बिजाब बायनानै फरायनाय बा बायनो मोननायनि मोनसे खाबुखौ बेयाव मोननाय जागोन। आरो बे जथुम्मानि गेजेराव 14 अक्ट'आव बेवहाय फरायसा जथुम मोनसे लानाय जादों। बेवहाय गासै 20,000 फरायसाफोरखौ बेवहाय टारगेट खालामनाय जादों। गाहायै क'क्राझार आरो चिरांनि, गुबुन जिल्लानिफ्रायबो फैगोन नाथाय बांसिन क'क्राझार आरो चिरांनिखौ लानाय जादों। बे 20,000 जे फरायसाफोर फैगोन बे जथुम्मायाव भारतनि सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान बिथाङा फैगोन। बिथांजों लोगोसे आसामनि सोलोंथाइ मन्त्रि फैगोन आरो गुबुन गुबुन बेवहाय एजुकेशनिस्ट मानसिफोर फैगोन एज ए रिसर्स पार्सन हिसाबै। बे जथुम्मानि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा थुलुंगानायजों लोगोसे गोबां नलेजफोर मोनगोन आरो बेजों गावनि उननि समाव जिउ राहा दानायाव मुलाम्फा जागोन होननानै मिजिंथिनाय जादों आरो बेनिखायनो बे जथुमनि गेजेराव बे फरायसाफोरनि जथुमखौबो बेहाय लानाय जादों। एबारनि जे गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैगोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा फैगोन। बेबायदिनो गोबां गेदेमा आलासिफोरखौ बेहाय हांख्रायहरनाय जादों। गासै 2 लाख सुबुं थुबुर जाफैनायनि थाखाय बेहाय लाहार फाहार खालामनाय जादों। क'क्राझार जिल्लायाव बेसेबां जोंहा बर' गामि दङ, अपेन सेसनाव बेसेबां बर' गामि दङ, चिराङाव बेसेबां, बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्रायबो बेवहाय बाहागो लाफैगोन। गाहायै खाथि हिसाबै क'क्राझार, चिरां बे मोननै जिल्लाखौ टारगेट खालामनाय जादों आरो बिनि लोगोसे बाक्सा, उदालगुरि, तामुलपुर बेबायदिनिफ्रायबो 5,000-5,000सो रायजो राजाफ्रा बेहाय बाहागो लाफैनायनि मोनसे बेबस्था, बे बेबस्थाखौ खालामना होनाय जादों। जोङो मिजिं थिदों जे बे नखर मन्थ्रिया जे गेवलां मेलाव फैगोन बिथाङा जोंनि बर'फोरनि थाखाय बा बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम मोनसे रादाब लानानै फैगोन बेखौ जों मिजिं थिदों। बयबो जों दा मिथिगौ जे माखासे बाथ्राफ्रा सरसा जानानै दङ जे नेक्स्ट जि पार्लियामेन्ट सेसन जाफिनगोन बे सेसनाव दा जाबाय थानाय जे सेसन, बे सेसना साननैसोनि थाखाय बन्द' आरो जे जाफिनगोन बे जाफिननाय जे सेसन, बे सेसननि गेजेरावनो जोंनि 125th एमेन्डमेन्ट जि जानो थांगासिनो दं कनस्टिटिउसननि, बावहाय जोंनि जे दाबि दावाफोर दङमोन बेखौ बावहाय बिल पास खालामनानै होनाय जागोन। बे मोजां मोनसे रादाबखौ नखर मन्थ्रिया लानानै फैगोन होननानै जों बयबो मिजिंथिनानै दङ आरो बे रोखोमैनो सावरायलायनायनि गेजेरजों गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बे मार्च दाननि 13, 14, 15, 16आवसो लानाय जादों। सरासनस्रा एबसुनि कनफारेन्सआ एबा जथुम्माया फेब्रुवारि दानाव जायोमोन, नाथाय पार्लियामेन्ट सेसनखौ नायनानै बे बिल पास जागोननि थारिखफोरखौ, अक्ट'फोरखौ थिग खालामनायनि गेजेराव बे अक्ट'खौ लानाय जादों। बिनिखायनो जों खावलायनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों बयबो रायजो राजाफ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि खुंफुंनायाव जाहाथे बयबो मदद खालामो आरो बेयाव जेन' बयबो बाहागो लाफैयो बेखौ नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों बानजाय आफादनि जानानै आं खावलायहरदों। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय।
धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9704575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।